खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ रैमाली एकाडेमी बीएड कलेजाव नैथि कनभकेशन हाबाफारि। रमान हांखो सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिजनी हालामनि साबा मुंख्लं नखरनो बीटीसी सोरखारनि 50,000 रांनि चेक। लावखार ओंखाम जानो थांनाय आसामनि लाइमोनखौ गुलि गावग्रा साथाम नागा दुथांखौ हमबाय। सनितपुरनि राङापारायाव फंबाया बिदाखौ बुथारना फबखुमादों। सिमेन्सापुरी एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा फोरोंगिरि आंखालनि जेंनाखौ लानानै खुद्रिसारदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीआव गंनै स्पर्ट्स एकाडेमी बेखेवदों। 14 आगस्टआव होखारनायनि सिगां 300 नखरफोरा बिश्वनाथनि नंके जापरिगुरि बिजिआर नागारदों। नागालेण्डनि रायजो बेंगिरि ला गणेशाना 80 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाब। बिजनीआव थानाय रैमाली एकाडेमी बीएड कलेजाव दिनै सनिबारखालि 2025 सोलोंथायारि बोसोराव उथ्रिसारनाय सा 99 फरायसाफोरखौ लानानै नैथि कनभकेशन हाबाफारि खुंनाय जायो। फुंनि 9 रिंगानिफ्राय खुंजानाय बे कनभकेशन हाबाफारिखौ बीएड कलेजनि मासिगिरि राजेन बसुमतारिया आलारि बाथि सावनानै जागायजेनहोयो आरो रैमाली एकाडेमी बीएड कलेजनि गोरायुं डक्टर देबानन्द सिन्हा बरायै बिबुंथिजों बयखौबो बरायो। बेनि उनाव गासै सा 99 उथ्रिसार फरायसाफोरनो मोनफा मोनफा ममेन्ट आरो फोरमानलाइजों मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन फारियै रैमाली एकाडेमी बीएड कलेजनि बारग' गोरायुं डक्टर रमेन कुमार बायन, मासिगिरि राजेन बसुमतारी, नेहाथारि कमलाकान्त बसुमतारी, सोद्रोमा सदानन्द दैमारी, मणि नार्जारी, लन्दराम बर', अरुण चन्द्र मुसाहारि आरो भान्डारा गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि इन्देश्वर नार्जारी आरो रैमाली एकाडेमी बीएड कलेजनि फोरोंगिरि स्टाफ आरो 3थि सेमिस्टारनि फरायसाफोरा नुजाथिदोंमोन। 1974 इं मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि रमान हांखो सोमावसारनायाव बारसोमनानै जाय गेदेमा जोहोलावफोरा रमान हांखोनि थाखाय गाव गावनि आगोमा जिउखौ बावनानै मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै मान बावनाय सिबिनाय महरै मुंख्लं नखरनि आंगो सोद्रोमामोननो बीटीसी सोरखारा 50,000 रांनि चेक गथायदों। 15 आगस्ट 2025 इं शुक्रबारखालि भारतनि 79थि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव साफायाव 50,000 राङारि अनसुंथाइ राननानै होयो। बेनि थाखाय बीटीसी सोरखारनिसिम साबायखर बावदों नखरनिजों लोगोसे बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा। मख'नो गोनांदि 1974 मायथाइयाव बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव गासै 7 सुबुङा मुंख्लं जादोंमोन। मुंख्लं नखरनि आंगो सोद्रोमामोननि मुङा फारियै मुंख्लं दिननाथ बर'नि आंगो बिसि मुस्रिमा तुभाइश्री बसुमतारी, मुंख्लं बुधबार बर'नि फंबाय मुस्रि हगम बसुमतारी, मुंख्लं कान्थेश्वर गयारिनि फंबाय मुस्रि सान्थेश्वर गयारि, मुंख्लं मालसिं गयारिनि फिसाज्ला मुस्रि धरणी गयारि, मुंख्लं खनसाय बर'नि फिसाज्ला मुस्रि सबिन मुसाहारि। हादरनि उदांस्रि सानखालिनो आसामनि लाइमोनखौ गुलि गावग्रा साथाम नागा दुथांफोरखौ हमबाय। नागा पुलिस आरो सीआरपीएफनि जुथाइ अपारेशनाव हमदों साथाम नागा दुथांखौ। मख'नो गोनांदि शुक्रबार भारत हादरनि 79थि उदांस्रि सानखालि आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय मेरापानियाव लावखार ओंखाम एबा पिकनिक जानो थांनाय आसामनि साथाम लाइमोनखौ गुलि गावदोंमोन नागाफोरा। नागालेण्डनि सिमा सिङाव पिकनिक जाहैनायनि दाय होनानै आसामनि साथाम लाइमोनखौ गाग्लोबदोंमोन नागाफोरा। बे समावनो सासे लाइमोना खारनो नाजानायाव गुलि गावो आरो गुबुन सानैखौ जोबोर गाज्रियै बुग्लियो। नागानि गुलियाव गोब्राब जखम जानाय लाइमोनखौ प्रकाश बर' होननानै सिनायथिनो हानाय जादों। बे जाथाया मेरापानियाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो बै दुथांफोरखौ हमनानै थाबैनो आयेनारि साजा होआब्ला मेरापानि नोगोराव नागाफोर हाबनायखौ होबथागोन होननानै बिल लासित सेनाया हुमखि होदोंमोन।
बेनि गेजेरावनो बै जाथायाव लोब्बा थानाय साथाम नागा दुथांफोरखौ हमनो हानाय खौराङा सोराङाव फैदों। बबेखानि हमजानाय साथाम नागा दुथांफोरखौ थाकाई सुमि, हनित चेस्टमि आरो काहसा टीम होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि मेरापानि सिमायाव नागानि बेबायदि उदखार खालामनाया बेनो गिबि जाथाय नङा। सनितपुर जिल्लानि राङापारायाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। फंबाया बिदाखौ बुथारनानै फबखुमानानै दोननायनि गोख्रों अजद। राङापारानि सनाजुलि फालें लाइनआव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। जिनि दाहांगा मुंनि सुबुंखौ गावनिनो असे फंबाय बनिफास दाहांगाया बुथारदों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिदा फंबाय जिनि दाहांगा आरो बनिफास दाहांगानि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो जौ फेग्लिनाय बनिफास दाहांगाया लहानि रडजों बिदा जिनिनि खर'आव बुयो। जाउनाव जिनि दाहांगाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। बेनि उनाव बनिफास दाहांगाया स्रोदै बिदानि गोथै सह'खौ साखाथियावनो थानाय बारियाव हाखर जावनानै फबखुमानानै दोङो। फुङाव गामिनि रायजोफोरा जिनि दाहांगाखौ नुयैयाव सन्देह खालामो। मानोना हराव बिदा फंबाय नांज्लायनायखौ मिथिदोंमोन गुबुन सासे फंबाय आरो रायजोफोरा। रायजोफोरनि गोख्रों जेरा खालामनायाव बिदाखौ बुथारनानै फबना दोननायनि बागै सिमान लायो दुथां बनिफासआ। बेनि उनाव रायजोफोरा जाथायनि बागै राङापारा पुलिसनो खौरां हरो। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ जिनि दाहांगानि गोथै सह'खौ जावखांनानै बुरखांनानै पस्ट मर्टेम आनजाद खालामनो लानानै थाङो आरो दुथां बनिफास दाहांगाखौ एरेस्ट खालामनानै बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। धेमाजि जिल्ला सिमेन्सापुरि एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरा फोरोंगिरि आंखालनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबियाव एस.बि. बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोना मोखाङाव फरायसाफोरा खुद्रिसारदों। थारैनो आसाम सोरखारा बिटिआर बायजोनि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ फोजोबस्रांनो आरो बर' राव रोङै फोरोंगिरिखौ बर' बिजोंनि फरायसालियाव थिसननानै थारैनो आसाम सोरखारा बिटिआर बायजोआव बर' बिजोंनि फरायसालिखौ फोजोबस्रांनो खैसार खालामदों नामा? बेयो गावनो गाव मोनसे गेदेर सोंथि। दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव लोगोसे गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव धेमाजि जिल्लानि बेन्दोङाव थानाय सिमेन्सापुरि एस.बि. बड' गोजौसिन फरायसालिजों लोगोसे धेमाजि जिल्ला गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरि आंखालनि जेंना, समबादियै फरायसाफोरनो फरा बिजाब होनाय बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै एस.बि. बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै एस.बि. बड' जौसिन गेजेरारि फरायसालियाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो माखासे जेंनाफोरखौ लानानै आसाम सोरखारनिसिम गोसोखां बिलाइ हरनाय जादों। साहा गुवाहाटीआव दिनै गंनै गोजौ थाखोनि स्पर्ट्स एकाडेमि बेखेवदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बेखेवनानै होदों गंनै स्पर्ट्स एकाडेमिखौ। गिबि मन्त्रिया बेखेवनाय गिबि स्पर्ट्स एकाडेमिया जादों आसाम क्रिकेट एसोसिएशननि क्रिकेट एकाडेमि आरो गुबुन गंसेया गुवाहाटी टाउन क्लाबनि फुटबल एकाडेमि। उत्तर पुलुं देखाबारिनि 40 बिगा हायाव गोदानै बानायनाय बै मोननै स्पर्ट्स एकाडेमियाव हस्टेल, जिम, पेभिलियन, इनडोर स्टेडियाम आरो गेलेग्रा फोथारजों लोगोसेनो गासैबो रोखोमनि गोनां जानाय राहा आरो खाबुफोरखौ मोननो हागोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स्पर्ट्स एकाडेमि गंनैखौ अफिसियेलि बेखेवनानै होनानै बुङो दि बै गंनै स्पर्ट्स एकाडेमिनि जोहै रायजोआव गेलेमु बिथिङाव गेदेर सोलायनाय लाबोगोन। लोगोसे फैगौ 2027 मायथाइयाव आसामाव नेशनेल गेम्स खुंनो हागौ होननानैबो गिबि मन्त्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रिया दिनै साहा गुवाहाटीआव गंनै स्पर्ट्स एकाडेमि बेखेवनाय हाबाफारियाव मन्त्रि अशोक सेंघाल, BCCIनि सेक्रेटारि देबजित सैकिया आरो गोबांसाया बाहागो लादोंमोन। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होखारनाय एबा इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो दङ। 19 आगस्ट रबिबारखालिबो बिश्वनाथ जिल्लायाव इभिक्सन खालामगोन।
17 आगस्टआव इभिक्सन खालामनायनि नटिस मोननायनि उनावनो सन्देह गोनां दखल खालामग्रा 307 नखरफोरा गावबा गावनि न' बांखौ सिमफायनानै जायगाखौ नागारलांदों। रिपर्ट बादिब्ला बिश्वनाथ जिल्लानि नंके जाफरिगुरियाव 307 नखरफोरा गासै 175 बिगासो सोरखारि भिलेज ग्राजिं रिजार्भ हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामदोंमोन। जिल्ला खुंथायनिफ्राय होखारनायनि नटिस मोननायनि उनावनो दखल खालामग्राफोरा गावबा गावनि न'फोरखौ सिमफायनानै गोनां मुवा बेसादफोरखौ लानानै थांदों। मख'नो गोनांदि नंके जाफरिगुरि भिजिआरआव दखल खालामग्राफोरा गिबि समाव न'सा आरो अरायथा नङि फिसा न'फोर लुनानै थानो लाजेनदोंमोन। नाथाय बै दखल खालामग्राफोरा गावसोरखौनो दैबाना आरो हा खुरखा जानानै बै ओनसोलाव थाहैनांनाय होनना बुंनानै रायजो सोरखारनिफ्राय रिहेबिलिटेसन एबा फसंथाननायनि दाबि खालामदों। नागालेन्डनि रायजो बेंगिरि ला गणेशाना आरो गैलिया। चेन्नाइनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव 80 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय नागालेन्डनि रायजो बेंगिरि ला गणेशाना। थांनाय 8 आगस्ट खालि खर'आव जखम जानायनि थाखाय गोब्राब आरो हुस गैयै हालोदाव देहा फाहामसालियाव एडमिट खालामनाय जादोंमोन रायजो बेंगिरि ला गणेशानखौ। रिपर्ट बायदिब्ला सार्जारि खालामनायनि उनाव ला गणेशाननि देहाया गाज्रिसिन जालांदोंमोन। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरि ला गणेशाना देहा फाहामसालियाव रुंसारि जानाय खौरांखौ रोखा खालामदों नागालेन्डनि लेङाइ गिबि मन्थ्रि जानथोंग भेटाना। ला गणेशाना गावनि मावबुब्लिनि समाव नागालेन्ड रायजोनि गोरोबलायनाय जौगानायखौ बांहोनाय आरो सुबुंफोरनि हास्थायनायफोरखौ बांसिनै थुलुंगा होदोंमोन होननानै लेङाइ गिबि मन्थ्रि जानथोंग भेटानाआ ससियेल मिडिया एक्सआव लिरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।